खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' माहारिनो आरो आसामनि सुबुंफोरनो गाहाम हामलायनायखौ बे समाव बावहरदों। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आथिखालाव बुहुमनाङै जि COVID-19 एबा नभेल कर'ना भाइरास बे साग्लोबसारनाय आरो बे साग्लोबसारनायनि जाहोनाव बुहुमनि जौगानाय हादरफोर जेरै आमेरिका, इटालि, स्पेन, चाइना आरो फ्रान्स, जापान, जार्मानिफोराव जेरैबायदि मोनसे थासारि सोमजिदों, बेखौ लानानै दिनै भारतआवबो बे कर'ना भाइरास बा COVID-19नि साग्लोबसारनाया बा बिनि गाग्लोबनाया रोजासेनि बारबाय आरो दिनै 25 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो बुहुमनाङै जुदि नायोब्ला गासै 6 लाखनिबो बारा सुबुङा बेजों गाग्लोबजादों आरो लोगोसेनो 30,000 सुबुङा बेजों जिउ गोमानो गोनां जाबाय, जिउ खहा जाबाय। दा बेखौ लानानै दिनै बर' हारिनि बर' सुबुंफोरनो फिन खेबसेबाव गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माखासे सांग्रांथि हाबाफारि लानो थाखाय खावलायनो जोङो गोनां जादों। बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि बे समाव जायफोर एडभाइजरिफोरखौ ICMR बा भारत सरकार, आसाम सरकारा फोसावगासिनो दङ, मेडिकेल आरो हेल्थ डिपार्टमेन्टआ फोसावगासिनो दङ जे मिनिमाम जोङो आधा घन्टानि बा 1 घन्टानि गेजेर गेजेर गावनि आखाइखौ जों साबोनजों, दैजों बा सेनिटाइजारजों जों साखोन सिखोन लाखिनांगौ। 6 फुट गोजानाव जोङो ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनांगौ आरो बेजों लोगोसे मास्क गाननांगौ आरो जोङो जेब्लाबो गासैबो जानाय लोंनाय मुवाफोरखौ साखोन सिखोनै जोङो जोथोन लानांगौ बा जोङो साखोन सिखोनै थानो थाखाय नाजानांगौ। आरो बिनि अनगायैबो जायफोरखौ बुंनाय जादों जे दिनै नेसन वाइड बा भारत नाङैनो 21 डेज लकडाउन बेयाव फोसावनाय जादों आरो बे लकडाउना फैगौ 14 एप्रिलसिम भारत सरकारा फोसावदों आरो बे लकडाउननि गेजेरजों जोङो बयबो न'आवनो थानांगौ, स्टे हम बेखौ कम्पालसरि खालामदों। जाय न'आव थानायनि गेजेरजों जोंनि जिउनि रैखाथि, न'खरनि सुबुंनि जिउनि रैखाथि, गामिनि आरो समाजनि बा हादरनाङै सुबुंनि जिउनि रैखाथि, जायनि गेजेरजों जि मोनसे भाइरासनि जि चेन मानसिनि सासेनिफ्राय गुबुन सासेनियाव बारस्लायनो हायो, बै सुबुंनिफ्राय 100 सुबुंनियाव बारस्लायगोन, 100निफ्राय हाजारनिफ्राय माने बेसेबांबा रोजा आरो लाखसिम बियो गोसारलानो हायो। दा बेखायनो बे जि नियम, बे नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय भारत सरकारा दिनै जारि खालामदों। नाथाय जोङो नुदों जे गोबांथार बर' गामियाव बर' सुबुंफ्रा बा बर' ओनसोलफोराव दासिमबो बे जि एडभाइजरि बा लकडाउननि जायफोर नेमखान्थिफोर बेखौ मानिनानै सोलिनाय जों नुवाखै आरो बेखायनो दिनै गोबां खौरां फैदों जे गोबां गामियाव ज' थुबुर जानानै बाथ्रा रायलायनाय, खोथा रायलायनाय, गोबां गामियाव हाथाय बाजार जानाय, ज' थुबुर जानानै गोबां जायगायाव जुवा तास गेलेनायनि खौरांबो फैदों, जौ लोंनाय, ज' लोगो नांनानै जौ लोंनायनि खौरांबो फैदों। दा बिनि गेजेरजों मोनसे न'खराव बे भाइरासआ बारस्लायोबा बे न'खरनि सुबुङा जागोन आरो बै न'खरनि सुबुङा बै थुबुर जानाय जायगायाव जुदि बाहागो लायोबा बे थुबुर जानाय जायगायाव जेसेबां मानसि थुबुर जागोन बे गासैबो सुबुंनियाव बे भाइरासआ गोसारलागोन आरो बेबायदिनो गामि गंसेयैनो जोङो जोबस्रांनोबो हायो बा समाज नाङैनो जोङो बिनि माने जि गाग्लोबनाय बा बिनि साग्लोबसारनायखौ जों भुगिनो गोनां जानो हायो। दा बेखायनो जोंनि गुबै साननो गोनां बाथ्राया जाहैबाय जे दिनै बर'आ 20 लाखनि बारा जोंनि सुबुं अनजिमा गैया। दा जोंनि सुबुं अनजिमानि बारायनायनि रेटआबो जथेस्थ' खम आरो दिनैहाय बे कर'ना भाइरास बा COVID-19नि गेजेरजों जोङो जुदि साग्लोबसार जायोबा, गाग्लोब जायोब्ला बर'नि खावसे पपुलेसनानो माने आधा मानसियानो जुदि बेयाव गाग्लोब जायोब्ला जोङो जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय, जोंनि जेनेरेसनखौ रैखाथि होनो थाखाय, जेनेरेसनखौ जोङो जुदि बासायनांगौब्ला जों बेखौ जोङो हानाय नङा। मानो होनोब्ला दिनैनि समाव भारतआ जौगाफुबाय थानाय हादर, इटालिया दिनै बुहुमनि 2थि मेडिकेल साइन्सआव बा हेल्थ आरो मेडिकेल फेसिलिटियाव जौगासारनाय, दिनै बिथांमोननि सुबुं अनजिमायाबो खम, आमेरिकाया बुहुमावनो जौगासारनाय, बिसोरनि सुबुं अनजिमायाबो गोबांद्राय नङा, नाथाय भारतआ सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन, भारतनि पपुलेसननि थिकनेसआबो बारा, हेबिटेटनि थिकनेसआबो बारा आरो जिहेतु
जोंनियाव हेल्थ आरो मेडिकेल फेसिलिटिया साफिसियेन्ट जोंनियाव बेबस्था गैया मोजां हस्पिटाल दासिमबो साफिसियेन्ट गैया जोंनियाव डाक्टार आरो नार्सनि एभेलेबिलिटिया खम मेडिकेल इकुइपमेन्टनि फेसिलिटिया खम दा बेबायदि थासारियाव जोङो जुदि जोंनि जायगायाव बे भाइरासआ गोसारलानाया बांसिन रेटआव जायोब्ला जोङो जोंनि सुबुंखौ बा जोंनि हारिखौ जोङो रैखा होनो हानाय नङा गुबुन हारिखौबो जों रैखा खालामनो हानाय नङा दा बेखायनो जोंनि जि गुबै मावनो गोनां बिबान जोंहा गावनो बयहाबो दायित्व दङ गावनि जिउखौ रैखा खालामनांगौ न'खरखौ रैखा खालामनांगौ गामि समाजखौ रैखा खालामनांगौ आरो देशखौ रैखा खालामनांगौ दा बे मिनिमाम जोंनि जि बिबान बा जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ बेखौ बयबो जुदि जोङो बुजियाब्ला बा बयबो जों जुदि मावाब्ला बयबो जुदि साखाफारा जायाब्ला सांग्रां जायाब्ला जोङो गावनि हारि गावनि रायजो गावनि देशखौ रैखा होनायाव बा रैखाथि होनायाव बा जों गावखौनो रैखाथि लाखिनायाव जोङो फेलें जागोन आरो बेबायदि फेलें जायोबा जोंनि जेनेरेशना जुदि जोबलाङोबा एनादार 200 to 500 इयार्सनि गेजेरावसो जोङो ओरैबायदि मोनसे गोदान जेनेरेशन बेबायदि सृष्टि खालामनो हाहैनायनि मोनसे थासारिया थाहैगोन आरो बे खहाखौ जोङो मालाबाबो लुबैयाखै दा बेखायनो बे जि माने सेन सिस्टेमाव गोसारलानाय बे गोसारलानायखौ जों जुदि होबथानांगौब्ला जों बयबो न'आव थानांगोन बयबो बेखौ मानिनानै सोलिनांगोन आरो बेखौ मानिनानै सोलिनायानो बिनि गुबै माने बारग'नायनि राहा जिहेतु कर'ना भाइरास बा COVID-19नि दासिमबो जेबो बेयाव भेक्सिन ओंखाराखै बा साफिसियेन्ट मेडिकेल सापर्ट बेबायदि ओंखाराखै दा बेखाय जोङो बे सेनखौ सिमफायनानै गावनि न'आव गावनो थानानै गुबुनजों जोङो माने हिउमेन कन्टेक्टआव फैयाब्लासिनो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै जोङो थानायानो जोंनि रैखाथिनि गुबै लामा होननानै जोङो दिनै बेखौ बिजिरनानै मोन्दों आरो बयबो बेखौनो साजेस्ट खालामदों सरकाराबो बेखौ साजेस्ट खालामदों दा बेखायनो सरकारनि जेफोर नियम निति बेखौ जाहाथे जोङो मानिनानै सोलिगोन आं बेखौ बयखौबो खावलायबाय बे क्रुसियेल टाइमाव जोङो मोनसे पइन्टखौ थारैनो जोङो बुंनांगोन आरो बयनोबो फोरमायनांगोन जे सासे मोजां देहानि मानसिनियाव बा गोग्गो देहानि मानसिनियावबो बे भाइरासआ थानो हायो नाथाय बे भाइरासआ बेखौ एटाक खालामनो हायाबो जानो हायो जिहेतु बिनि इमिउनिटि जि माने इमिउनिटिया स्ट्रं जानायनि थाखाय बेबायदि एटाक जानो हाया जानो हायो नाथाय बै सुबुङा बे भाइरासनि केरियार जानो हायो बे भाइरासखौ लाबथिंग्रा जानो हायो दा बेखायनो सासे सुबुंखौ एटाक खालामनो थाखाय 14 साननि जि टाइम फ्रेम रिसार्च खालामनानै जि मोन्दों 14 साननि गेजेराव बेखौ रिसार्च खालामनानै मोन्दों जे बियो एटाक खालामनो हायो आरो जेला 14 साननि गेजेराव बियो सिम्पटमा नुजायो बे 14 साननि गेजेरावनो गोबां मानसिखौ बै मानसिया लोगो हमनो हायो लोगो हमनायनि उनाव बे सुबुंनिफ्राय गोबां रोजा मानसिनियाव बे भाइरासआ गोसारलायोब्ला थारैनो बे 14 साननि उनाव बे सिम्पटमा नुजानायनि उनाव सासेनिफ्रायनो रोजा मानसिनियाव बे सिम्पटमा नुजागोन आरो जोंनि जिउआव बे खैफोद गोनां जागोन आरो बिनिफ्राय जिउआबो जोबनो गोनां जानो हायो दा बेखायनो एसेबां फास्ट आरो एसेबां रेपिड एसेबां माने गोख्रैनो गोसारलानाय बे भाइरासखौ होबथानो थाखाय दिनैसिमबो बुहुमाव मेडिकेल साइन्सआ बेखौ नाजागासिनो दङ जौगानाय देशफ्रा नाजागासिनो दङ भारतआव बिनि बिबाङा दिनै सानफा एफा बारायलांगासिनो दङ बेखौ लानानै जोङो सांग्रां जानांगोन आरो जोङो बयबो गावखौनो साखाफारा जानानै थानांगोन जाहाथे जोङो बिनिफ्राय रैखा मोननो हायो आं बेखायनो जायफोर सुबुङा जोंनि फंबाय बिनानाव बा लाइमोनफोरा दिनै केरेलायाव महाराष्ट्रआव चेन्नाइआव बेंगलराव गोबां जायगायाव खामानि मावनो थाहैबाय बिथांमोना दिनै बे जायगायावनो दङ गोबां दुखु खस्थ' साद जाल्लायाव दङ आरो बिथांमोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा रायलायदों गुबुनाबो रायलायबाय थादों बिथांमोनखौ माबायदि मदद होनो हायो बिनि थाखाय जोंनियाव माखासे जोङो सावरायनानै प्लेन पलिसिबो खालामबाय थादों बबे रोखोमनि सापर्ट खालामनो हायो सरकारखौ जों नारसिनदों जोङो माखासे तथ्य डाटा लिस्ट खालामनानै सरकारनोबो जमा होदों मेम'रेन्डामबो होदों दा बेखायनो जायफोरा दिनै बै गाज्रि थासारियाव गुबुन रायजोआव दिनै दङ बिथांमोना जानो लोंनो थाखाय थोजासे आदार मोनाखै आखायाव थाखा फैसा बेबायदि गैया आरो बिथांमोनखौ खामानिनिफ्रायबो माखासेखौ दिहुननानै होबाय माखासेखौ न' भारानिफ्रायबो दिहुननानै होदों दा बेखायनो बै सुबुंफोरा जाहाथे खुनु साद जाल्लायाव गोलैयाब्लासिनो
बोथिसे बोथिनै ओंखामखौ मोनजानानै थांना थानो हायो बा नैबे लकडाउननि समखौ बारहोनो हायो बिनि थाखायबो जों सरकारजों सावरायबाय थादों। गुबुन फारसेथिं गोबां सुबुङानो दिनै आसामाव बा बड'लेण्ड ओनसोलाव बर' गामिफ्राव दिनै हाबफैनानै थाबाय। बिथांमोननि आखायाव हम क्वारेन्टाइन होननानै सिल स्टाम्प बुनानै हरदों। नाथाय बै सुबुंफ्रा दिनै मिनिमाम जिखिनि हम क्वारेन्टाइननि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौ, 14 दिन न'आव थानांगौ, बेखौ बिथांमोना मानियाखै। गोबां जायगायाव कमप्लेन फैदों। गोबां सुबुङा दिनै खारखोमानानै दङ। गोबां गामिनि बा न'खरनि सुबुङा दिनै बुंनो बायो, बुंनो लाजियो हम क्वारेन्टाइननि बाथ्राखौ। बेयाव लाजिनांगौ बा गिनांगौ बा बानांगौ होननायनि जेबो खोथा गैया। गावनि सिकिउरिटिया न'खरनि सिकिउरिटि, गाव रैखा जायोब्ला न'खराबो रैखा जागोन। दा बेखायनो जायफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय साजेस्ट खालामदों बिथांमोना मिनिमाम बेखौ मेनटेन खालामनांगौ, जाहाथे गिदिंलाबायनानै थाया। आरो गामियाव बैसोगोराफ्रा, गामिनि सुबुंफ्रा माने आफादगिरि, गाहाय नेहाथारि, गामि सामलायगिरिफ्रा जुदि बेबायदि सुबुंखौ नुयोब्ला एटलिस्ट बयबो रायज्लायनानै जाहाथे बेखौ हम क्वारेन्टाइनाव थानायखौ मेन्डेटरि खालामो, बेखौनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों। आरो लोगोसे आथिखालाव भारत सरकारा जायफोर नैबे लकडाउननि समाव जोंनि हाजिरा मावनानै जाग्रा, थेला सालायग्रा, रिक्सा सालायग्रा, जायफोर वेस्ट लेबारारफोर दङमोन, बै सुबुंफोरखौ मिनिमाम जाहाथे बिथांमोना ओंखाम मोनजायो, मिनिमाम जाहाथे बिथांमोना गावनि जिउखौ दैदेननो हायो। जिहेतु खामानि बन्द जाबाय, खामानि गैलिया। दा बेखायनो भारत सरकारनि फाइनान्स मिनिस्टारा जेखौ फोसावदों जे 5 केजि माइरं बा 5 केजि आटा होनायनि बाथ्रा, 1 केजि दालि होनायनि बाथ्रा, जब कार्डआव फैसा सोना होनायनि बाथ्रा, जायफोरनि जन धन यजना एकाउन्ट दङ बेयाव 2000 फार्मार्सफोरनि जायफोर दङ प्राइम मिनिस्टार किसान यजनानि गेजेरजों 2000 होनाय आरो जन धन यजनायाव फैसा सोना होनाय, उइमेन जायफोर ग्रुपफोर दङ बिथांमोननो फैसा सोना होनाय, बे स्किमफोरखौ लानानै जाहाथे जोङो बयबो मोनफुङो। जोंनि जिल्ला दखरा बयखौबो आं खावलायगोन जे बिथांमोना डिसिजों, एसडिअजों, एसडिसिजों रायज्लायनानै बा समाबाइनि एजेन्टफोरजों रायज्लायनानै बे गासैबो स्किमखौ सम मथे आरो गोख्रै, आरो जायफोर आंखालाव दङ, जायफोर मोनथारनांगौ बिथांमोना मोननो हायो बे बेब'स्था खालामनानै होनांगौ, रायज्लायनांगौ, जगाजग खालामनानै होनांगौ। आरो रेशन कार्ड थानाय आरो थायै बयबो साफ्रोमबो सुबुङा, दुखिया, गोरिब गुन्द्रा, रिक्सा सालायग्रा, थेला सालायग्रा, लेबार मावग्रा, बयबो जाहाथे बेखौ मोननो हायो। बेखायनो आङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय साफ्रोमबो मावथि आरो दैदेनगिरि, बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना बे हाबाफारिखौ मावनानै होगोन। आरो आङो रायजो राजाखौ खावलायगोन जे जोङो खेबसेनि थाखाय जोङो बयबो समायखिरा लानाया मोजां। बयबो जोङो समायखिरा लायोब्ला जों गावबो रैखा जागोन, हारिया रैखा जागोन। आरो जों जुदि बे खामानिखौ जों जुदि मावनो हायाब्ला, सरकारनि बिथोन बायदि जों सोलिनो हायाब्ला, जोंनि खैफोदखौ जों गावनो लिंनानै लाबोनाय जागोन। आरो बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनो गोलाव सम नांगोन। आरो बे खैफोदा बेसेबांबा डिजास्टार, बेसेबांबा माने सारअन्थाइ बारहुंखा बायदि धंसकारिबो जानो हायो। आरो बेजों थावरिनो हागोना बर' हारिया माने बेबायदि मोनसे मजबुत माने जोंहा जि फाउन्डेसन जि जाबाय बेखौ जोङो थावरिनो बा बेखौ गाबथानो थाखाय जोंनियाव जथेस्थ' समनि गोनां जागोन। दा बेखायनो बे खैफोदनि समाव, अलखदनि समाव जाहाथे बयबो गोसोजों, मेलेमजों, धैर्यजों जाहाथे खामानि लायो, बयबो सिन्था खालामो, आं बेखौनो खावलायबाय। खुलुमबाय।